खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जेबो पलिटिकल एनालाइसिस नङा। बे भिडिअआ जाहैबाय मा फरायसाफोरनि केरियारजों लोब्बा थानाय मोनसे खौरां नोंथांमोन आं होनो लानानै फैदों। दिनै आंनि फरायसालियाव फरायसाफोरखौ गाहाय फोरोंगिरिया मोनसे एग्जाम होनो लिंहरनाय जादोंमोन। बे एग्जामा जेबो नङा। बे एग्जामा जाहैबाय मा बिटिआर नि सोलोंथाइ बिफाना केरियार सार्भे खालामगासिनो दं। बेनिखायनो फरायसालियाव मोनसे कुइसन पेपार जेराव एन्सारबो लिरनाय जायगा थाखायो। नोंथांमोना निश्चय स्क्रिन नुदों। बै कुइसन पेपारखौ हरनानै केरियारनि सायाव मोन 20टा कुइसन होदों। बे 20टा कुइसनाव गथ'फोरखौ माखासे माने कुइसन सोंदों, जेरै नोंनि हबिया मा, नोंनि जिउनि थांखिया मा, जिउ राहा सोदोबखौ नोंथांमोना खोनादों खोनाया, बेबायदि 20टा कुइसन दङ। बे 20टा कुइसनखौ फरायसाफोरखौ लिरनो होनाय जादों। बेयाव लिरनाय दं। बे लिरनाय बादिबा मा बिथांमोना बे रिपर्टखौ थुब्रायनानै गासै बिटिआर ओनसोलनिफ्राय रिपर्टखौ थुब्रायनानै बेखौ एनालाइज खालामगोन। एनालाइज खालामनानै बिनिफ्राय मोनसे माने प्रजेक्ट बानायगोन। बे प्रजेक्टनि गेजेरजों मा खामानि लानांगोन, केरियारनि थाखाय मा बिथिङाव खामानि मावनांगोन बिटिआरनि सरकारा बेखौ माने नायबिजिरगोन आरो बिथांमोना प्रजेक्टखौ बानायगोन। बै बेकारै थानाय सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि गावनि केरियारखौ बानायगोन। साख्रिनि बादैबो जों मानसिफोरा सानो साख्रियानोल' गासैबो जिउ राहा, नाथाय बे बाथ्रायाथ' नङा। नोंथांमोना मिथिखागौ। स' माबायदि जों थांना थानांगोन, माबायदि जोंनि जिउ राहाखौ सायख'नांगोन, बेनि सायाव बिथांमोना प्रजेक्ट लानो थांगासिनो दं बिटिआर सरकारा। बेथ' जोबोर मोजां स्टेप होननानै सानो। दानियाबा सरकारा मा मावनो थांदो थाङा बेखौ आं बुङा। आंनि फरायसालियाव दिनै आं जाबायदि मोगा मोगि जादों फरायसाफोरदो, बिनिखायसो बे भिडिअखौ लाना फैनो गोनां जादों। जे गथ'फोरा बेयाव जाखिनि 20टा कुइसन दङ बेखौ फरायसाफोरा बांसिनानो बुजिना मोनाखै। माने ओरैबायदि जादों, व्हाट इज योर हबि होनना सोंनायनि एन्सारखौबो बिथांमोना मोजाङै होनो हायाखै। स' ओरैबायदि बुजायनांगौ जादों। दाथ' आमुखौ लिर होनना बुंबा माने 80 स्टुडेन्टनि गेजेराव दिनै जोङो माने एन्सार होग'हाय जादों फोरोंगिरिफोरा। स' माने बिथांमोना हबिखौ मिथिबावा जानो हागौ। बे जोबोद दुखुनांथाव। दा बाथ्राया जाहैबाय बे 20टा कुइसननि मादाव आं मोनब्रै कुइसनखौ जोबोर इन्टारेस्टिं मोनदों। स' बै मोनब्रै कुइसनखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो नोंथांमोना बे मोनब्रै कुइसननि एन्सारखौ कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय। आं नोंथांमोननो फरायनो हागोन। नोंथांमोना स्क्रिनाव नाय। 15 नाम्बार कुइसनाव दं। नोंथांमोना नाय, इंराजिदोबो दङ, बर'दोबो दङ, एसामिसदोबो दङ। आं बर'खौ बुंनानै नाय। 15 नाम्बार कुइसनाव मा दं? साख्रि मोननो थाखाय मानि गोनांथि दं? बे कुइसनखौ दिनै फरायसाफोरा ओरैबायदि आंनियाव सोंदो, माने आं एन्सार होनाया जादों। जिहेतु केरियारनि सायाव आंहाबो खुनु नलेज गैया। नोंखौ आं मोनफा मोननै बुंदो। आं बुंबाय मा बेसेबां कारेक्ट मिथिया दे। नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय। आं केरियारनि खुनु एक्सपार्ट नङा। आं मोनसे बाथ्रा बुंदो, माने एग्जाम्पल होदो माखासे माने मोनसे मोननै बुंनो नोंथांमोननाय। केरियार सायख'नो थाखाय दानि जुगाव मडार्न जुगाव मिनिमाम माबा मोनसे सोलोंथायाथ' थानांगोन। जाय सोलोंथाया थायोबा नों माने दुनियाखौ बे दुनियाखौ एसेबा बुजिनो हायो। दानि मडार्न समाज बेबस्थाखौ नोंथाङा बुजिनाय बेखिनि सोलोंथायाथ' थानांगोन। आं बुङा दे क्लास 10 पास जानाय जानांगोन, 9 पास जानाय जानांगोन, 11, 12 डिग्री पास जानाय बिदि बुङाखै, नङा होमबा? मानो होनबा मडार्न जुगाव डिग्रीया बांद्राय मेटार नङा बेबायदि जाबोदों। आरो आं बुंदों नैथियाव जे माबा मोनसे एबिलिटि थानांगोन नोंनियाव, माबा मोनसे खामानि मावनो हानायनि एबिलिटि। खारन आजिखालिनि जुगा नोंथांमोना मिथिगौ स्पेसियलाइजेसननि जुग। स्पेसियलाइजेसन्स नों मा मावनो रोंगो, नोंनि एबिलिटिया मा, आथिखालावथ' बिखौसो सोङो, नङा होमबा? स' आं बेबायदि मोनफा मोननै एग्जाम्पल होदो। बिनि मोननै बुंबाय। फरायसाफोरा मा लिरदों आं मिथिया। 16 नाम्बार कुइसनाव मा दं? नों सानो नामा सोलोंथाइनि रोंगौथियाल' मोनसे साख्रि मोननो थाखाय थोजासे? नाय, सोलोंथाइखौथ' नांगौ, खिन्थु अनलि सोलोंथाइयानो साख्रि मोननो थाखाय थोजासे नामा? साख्रिनि बाथ्रा होनदों, मात्र साख्रिनि बाथ्रा होनदों। साख्रि मोननो थाखाय सोलोंथाइयानोल' थोजासे नामा? दानि जुगावथ' नंखाया। माबा मोनसे एबिलिटि थानांगोन, मावनो हानायनि गुन। डेट मिन्स एक्सट्रा डिप्ल'मा, एक्सट्रा माबा मोनसे एबिलिटि थानांगोन। एक्सट्रा सार्टिफिकेट, जेरै कम्पिउटार होनना बुङो जों। मानसिफ्रा कम्पिउटारखौल' सानो, नाथाय बेल' नङा। बिनि अनगायैबो बहुद बिफान दङ। बिनिखायनो बेनि एन्सारा निस्सय बेनो जागोन जे सोलोंथाइयानोल' गासैबो नङा, माबा मोनसे थादेरबावनांगोन। आंनिया रंबो जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर। नोंथांमोना जुदि कमेन्ट्सआव लिरोबा आंनि स्कुलनि फरायसाफोरखौ बे बाथ्राखौ आङो शेयार खालामगोन, निस्सय शेयार खालामगोन। 20 नाम्बार कुइसनाव मा दंमोननाय? नोंनि जिउ राहाजों सोमोन्दो थानाय माबाफोर सोंथि दं नामा? माबादि हाबाफारि मावफुंनो हागौ आरो माबाफोर बोसोन एबा हरफिननायनि रादाब दं नामा? नाय, माबाफोर सोंथि दङ होननायाव सोंथियाथ' बहुद थागोन, नङा होमबा? फरायसाफोरा मा सोंथि सोंदों आं मिथिला।
माने सोंथियारि बायदि जानो हागौ जिउ राहाखौ माबायदि सायख'नांगौ केरियारखौ माबायदि सायख'नांगौ बेबो मोनसे सोंथि जानो हागौ व्हाट इज केरियारनि रियेल डेफिनेसना मा केरियारनि माने गुवारथिया मा केरियारनि ओंथिया बेसेबां गुवार बे बाथ्राखौथ' जों क्लियारै मिथिया दाबो दानि मडार्न जुगावथ' केरियारखौ जोबोर गुवार ओंथियाव बाहायो नङा होमबा जों थोंजोङै मोनसे बाथ्राखौ मिथिगौ केरियार मिन्स जिउ राहा जिउखौ फोथांना लाखिनो थाखाय जों जाय राहाजों जाय लामाजों माने आरजियो नङा होमबा माबा मोनसे आरजियो रांखावरिखौनो बुं जायखिजायाखौनो बुं बेनो जिउ राहा बा बिनि अनगायैबो बेस्ट अफ द बेस्ट डेफिनेसन दं नङा होमबा बेस्ट अफ द बेस्ट डेफिनेसनखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय स' बेवहाय मोनसे बाथ्रा होनदों बोसोन मा बोसोन होगोन नङा होमबा बै बोसोनखौ होनायनि सिगांनो आं नोंथांमोननो 8 नाम्बार सोंथिखौ एसे फरायबावनो हानाय नोंनि फरायसालिनि फराफारियाव जिउ राहा दानायजों सोमोन्दो गोनां आयदाफोर सरजाबफायो नामा थामहिनबा माबा मोनसे केरियारजों लोब्बा थानाय आयदा दं नामा बिदि बुजिना लादो गोरोन्थिबो जानो हागौ जोंनि फराफारियावथ' केरियारनि सोमोन्दै जेबो गैया थं थियरि फरायो प्रेक्टिकेल खालामबाबो प्रेक्टिकेलल' बाहायो बै सोलोंथाइनि इउसआ मा बेखौ बबेयाव बाहायो बेखौ बाहायनानै जों बोरै माने थांना थानो हायो बेखौ जोंनि जिउ राहा दानायाव बा जिउ राहा सायख'नायाव माबायदि बाहायनो हागौ बिनिथ' जेबो कर्स गैया जोंबो मिथियागौ बेखौ फरायसालियाव स' जोंनि इण्डियानि सोलोंथाइया बेबायदि जेबो एक्सट्रा गैया माने जोंनि बेबायदि जिउ राहानि बाथ्रा होनबा ओरैबायदि जायो एक्सट्रा डाक्टर फरायखानांगोन एक्सट्रा इन्जिनियार फरायनांगोन एक्सट्रा पाइलटनि फरायनांगोन बायदिसिना बेबायदि एक्सट्रायै थांखानांगोन खिन्थु जोंनि स्कुलनि फराफारियाव बिनि इसेबो गैया होनना सानो जाबायदि जापान साउथ करिया चाइना USA जार्मानि फ्रान्स इजराइल बेफोरबायदि हादरनि सोलोंथाइखौ नोंथांमोना इसे नायबा नुगोन बिथांमोननियाव केरियारा माने बहुत % रिलेटेड बिथांमोननि स्टुडेन्टफोरा सोलोंथाइयाव जोबोर उइकबो जानो हागोन नाथाय बिथांमोना एबिलिटि माबा मोनसे मावनो हानायनि गुना जोबोरैनो दं मानो होनबा बिथांमोननियाव सोलोंथाइयावनो बे पार्टआ दंखायो दानियाबा बेवहाय सरकारा बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना बेयाव मोनसे बोसोन होनो खोथादो जुदि नोंथाङा हायोबा स' बोसोन हिसाबै आं दिनै मा होगोन सरकारखौ जों सरकारखौ बोसोन होनानै सासे इउटिउबारनि बाथ्राखौ जानो सरकारा खोनासंगोन निस्सय खोनासङा माने आंनिफ्राय जा बोसोन थांदो बे बोसोन होनायनिथ' आं जग्य नङा बा बोसोन होनाय गोहो गैया नाथाय थेवब्लाबो जिहेतु आं दिनै फरायसालियाव आंनि स्टुडेन्टफोरजों जा फेस जादों माने बोसोन बिथांमोना सोंबाय थादों मा बोसोन होगोन आंबो मा बोसोन होगोन नङा होमबा मा बोसोन होनानै मानसिया थेवबाबो आं दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा बिबानो जाबाय आं बिटिआरनि सोलोंथाइ बिफानखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन बा आसाम सरकारखौ भारत सरकारखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जे जोंनि सोलोंथाइयाव खमसे खम क्लास 8निफ्रायनो बा 7निफ्रायनो जिउ राहा दानायजों लोब्बा थानाय मोनसे चेप्टारबाबो खमसे खम मोनसेबाबो फरा बा मोनसेबाबो माने इउनिट बा मोनसेबाबो फिसा साबजेक्ट कम्पालसरि थिसननांगौ बेनो आंनि फिसा बोसोन मोनसे बाथ्रा बुंबावगोन आं सोलोंथाइ बिफाना जोंनि बै उन्दै सेंग्रा सिख्ला बेकार आरो फरायसाफोरखौ लानानै अरायबो सम केरियार काउन्सिलिं होनो नांगोन होननानै आं सानो केरियार काउन्सिल होबा खालि केरियारनि नलेजखौल' मोना केरियार काउन्सिलिं होबा माखासे माने मा होनगोन बेखौ डाइभार्ट जानाय ब्रेननि फरायसाफोराबो मा जायो सुबुंफोराबो लाइनाव फैफिनजोबो केरियार काउन्सिलिं होननाय लोगो लोगो बेवहाय माखासे बाथ्राया फैयो माने नखर समाज माखासे बाथ्राया फैयो आरो बे माखासे बाथ्राखौबो अब्लानिया बुंनो हायो आं बे बाथ्राखौ मानो बुंनो हादो जेब्ला 2006आव एबसुआ बेबायदि केरियार काउन्सिलिं होनो स्टार्ट खालामदोंमोन 2006 मायथाइनिफ्राय बेयाव नुदो माने बिथांमोना माखासे बिथिंखौ बुंलाङो बेवहाय माने प्रमद बर' सारमोनखौ जोङो धन्यबाद होनांगोन दाथ' बिथाङा बिटिआरनि चिफ स' बै समाव बिथांनि टीम होननानै बुंबाय आं एबसुखौ बिथांमोननि टीमा ओरैबायदि माने गोख्रोङै मोजां रिसर्स पार्सन लाना फैनानै बेबायदि बोसोनखान्थि होदोंमोन आरो बै बोसोनखान्थिफोरा आंनि ब्रेनाव दाबो दं स' केरियार काउन्सिलिं होयोबा थारैनो जोंनि बेकार सेंग्रा सिख्लाफोरा आरो फरायसाफोराबो जिउ राहा सायख'नायाव साक्सेस जागोन होननानै आं सानो बेनो आंनि बोसोन बे बोसोनाव जानो हागौ माखासे गोरोन्थिबो जादों आरो गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा बिबानो जाबाय आरो आंनि भिउआर नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना बोसोन हो आंखौ जे माबायदि केरियारखौ सायख'नांगौ आरो जा बोसोन होनो थिनदो बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना बेयाव नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों बोसोन हो अब्ला बै जुदि मोजां बोसोनखौ आं मोनोबा बेनिबो मोनसे भिडिअ लानानै फैगोन आरो बे भिडिअआ बै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जागोन आरो बै फरायसाफोरनि थाखाय जागोन स' बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानोसै आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां नांबाय
आरो जुदि मोजां नांबायबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। स' थेंक इउ, बाय बाय।